लिडारा बेखौसो बुङो मानगोनां रायजोफोर सासे लिडार जादोंब्ला बेफोरबायदिबो हाबा मावना दिन्थिनो हानांगौ आं दिनै नोंथांमोननो सासे लिडारनि बाखनायजाथाव हाबा मावनाय दिन्थिनो नागिरदों मानगोनां रायजोफोर कारन आं दिनै सारनि बेफोरबायदि हाबा मावनायखौ नुनानै आंनिफ्राय बिराद गोजोननाय मोनदों आरो आंनिफ्राय सेलुट सारनिसिम बेनो जादों जोंहा मानास सेरफां समस्तिनि UPPL नि बारग'एम आथिखालनि MCLA मानगोनां धनन्जय बसुमतारी सारा रायजो राजाफोरजों लोगोसे हाग्रानि मैदेर होफानायाव मदद होनायखौ नुनो मोनदों। itu kali jaga di mana? Oh dia jaga di situ. Ini pernah ini agak kecil, ini kalau jaga kecil. Mana jaga ini? Hah? Nah ini agak kecil jaga ini. Oh ini masuk ya? Di sana apa? Tolong aja. मानगोनां रायजोफोर दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय